आरो JSP Advice 365 चेनेलनि जै मोनथामसो मोस्ट इम्पर्टेन्ट कन्टेन्ट नोंथांमोननिसिम लानानै फैदों जाय कन्टेन्टनि जै नोंथांमोना बेफोर खोथाखौ मिथिगोन मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामाबासिनो थामहिनबा बारस' होआबासिनो नायलांबाय थायोबा गासै खोथाफोरखौ नोंथांमोना बुजिनो हागोन। सेथि कन्टेन्टआनो जाहैबाय मोसौ बाथोनाव थानाय मासिनि जार्सि मोसौ गायखौ राजकुमार होननाय सासे मानसिया सानफ्रोमबो जिनाहारि खालामबाय थानानै आथिखालाव हमजादों। आरो नैथि कन्टेन्टआनो जाहैबाय भारत हादराव गोबां नकलि सम्बुकमेन ओंखारदों। थामथि कन्टेन्टआनो जाहैबाय मालयासी हादोरनि सासे मिलिटारिया करुनानि थाखाय मुलुग गिख्रांथावना करुना बेरामनि थाखाय गोबाव समनिफ्रायनो न'आव फैनो होननानै आरो सुटि लानो सानदोंमोनब्लाबो बिथाङा न'आव फैनो हायाखैमोन जायनि थाखाय बिथाङा सानसेखालि न'आव फैनानै गावनि फिसालाखौ इमोसनेल जानानै प्लास्टिकजों खोबसिननानै गोबाख्र'दोंमोन। दानिया फैदो आबुं कन्टेन्टनि खौरांफोराव। सेथि कन्टेन्टआनो जाबाय भारत हादरनि अज'ध्या मुंनि जायगानि मोनसे मोसौ बाथोनाव राजकुमार मुंनि सासे सुबुङा मोसौ बाथोननि मासिनि मोसौ गायखौ जिनाहारि खालामबाय थाबोदोंमोन। जाय जिनाहारि खालामबोबाय थानाय जाथाया CCTV केमेरायाव हमफ्लांजादोंमोन। आथिखालाव बे CC केमेरानिफ्राय बिथांखौ हमना मोननानै हिन्दु मानसिफ्रा बिथांखौ हमनानै ओरैबायदि बुदों बिथांखौ सास्ति होदों। बिनि उनाव बिथांखौ पुलिसनि आखायाव गथायनानै होनाय जादों। नायदो नायगिरि नोंथांमोन मानसिया एफाबां मानि गोजौ जांख्लायाव सहैनाय मोनसे सोदोमस्रि गोनां जिबि जासेयावबो गावनि बिसि फिसाय बिब' बिनानाव थासेयावबो मानसिया माबादि मुगैथावना जिब जुनारनिख्रुइ बांसिन गाज्रिसिन हाबा मावो बे जाथायखौ जोङो राजकुमारनि आखुनि गेजेरजों मोननो हायो। मानोना बिथाङा मोसौ बाथोननि माखासे मोसौफोरखौ जोथोन लाबोनायनि नामाव बे मोसौफोरखौ बिथाङा मासिनि मोसौ गायखौ बिथाङा अरायसम जिनाहारि खालामबाय थादोंमोन। आरो जाय जिनाहारि खालामनाय जाथायफ्रा बे बाथोननि CCTVआव अराय मेम'रियाव बे हाबनानै दंमोन। जायनि जाहोनाव बिथाङा जोबथा बुब्लियाव बे CCTVखौ चेकआप खालामनो बिथाङा हमजानो गोनां जादोंमोन। नैथि कन्टेन्टआनो जाहैबाय जोंनि भारत हादराव गोबां नकलि सम्बुकमेन ओंखारदों। जाय सम्बुकमेनफोरनि जाथायखौ लानानै जोंनि भारत हादराव स्पेसियेलि जोंनि आसाम आरो BTR रिजनाव आथिखालाव गोबां मानसिफ्रानो गावनि लांथिया देहा सोलेराव सम्बुक मबाइल सामुस बायदिसिना लहा जाथोनि बेसादफोरखौ देहायाव होनानै गावखौनो गाव बिराद मोनसे क्वालिटिनि बा गावखौनो गाव सासे सम्बुकमेन हिसाबै आराव खालामनाय बा मोनसे सोमोनांथावना नंखाय फेक खौरां फोसावबाय थानो नाजानायखौ जों नुनो मोनदों। बे मानसिनि देहायाव थोंजोङै लहाखौ हमथानो हानाय खुनु मेगनेटिक बेबादि थोंजों पावार गैया। साफा सानै मानसिनि गेजेराव बेफोरो थानो हागौ। नाथाय आथिखालाव साफ्रोमबो मानसिफ्रानो गावनि देहा सोलेराव करुना भेक्सिन लानायनि इयुनाव बे सामुस बायदिसिना रेजें बेसादफ्रा गाव गावनि देहायाव बा सुबुंनि देहायाव मेगनेटिक पावार होदों। आरो बे भेक्सिना ओरैबायदि पावारफुल बेफोर खोथाखौ नंखाय खोथाखौ लानानै दिनै ससियेल मिडियायाव बांसावबाय थानोखौ जों नुनो मोनदों। बांद्राय बिदुं जायोब्ला मानसिनि देहायाव मा जायो आथा जाथोनि मोनसे बेसाद थायो जोंनि देहा सोलेराव। बे आथा जाथोनि बेसादा गोलोमदैजों सेबन जायो आरो बे जोंनि देहायाव बे आथा जाथोनि बेसादा सिङाव नांथाबना थायो। आरो सामुसानो जा माबा मोनसे बेसादखौ रेजें बेसादखौ नोंथाङा थोंजोङै होयोब्ला बे अरथाबनाय नङा। नाथाय नों बेखौ हायथानाय बायदि मोदोमखौ एसे नारदबनानै नोंथाङा होयोब्ला नोंथांनि देहायाव सामुसानो जा काटा सामुसानो जा माबा मोनसे फिसा फिला लहा खोस्लि गारबा बायदिसिनायानो जा बियो नोंथांनि देहा सोलेराव सिथाबना थागोन। नाथाय बेदि सम्बुक बादिनि नोंथांनि देहायाव बोथाना लाबाय थादों बे नंखाय खोथा। बे नंखाय खोथाखौ लानानै जोंनि ससियेल मिडियायाव माखासे सेक्सननि मानसिफ्रा जोंनि आइ आफा बिब' बिनानाव
फोरखौ गावखौनो गाव सुम्बुक आंनि देहायाव सुम्बुक सिथाबो आंनि देहाया ओरैथो मेगनेटिक पावार दं पावार गोनां सुबुं हिसाबै दिन्थिनो नाजाबाय थानायखौ नुनो मोनदों बेफोर खोथाखौ जों फोथायनाङा नोंथाङाबो लांथिया देहा जानानै नोंथांनि देहायाव नोंथांनि न'खराव लिरथाय गोनां फैसा खुस्रा दङब्ला रांनि खुस्रा दङब्ला कइन्स दङब्ला बा सामुस दङब्ला खोस्लिफोर दङब्ला नोंथांनि देहायाव एसे हायथानाय बायदि नारदोहां खालामनानै बेखौ दोनोब्ला नोंथांनि देहायाव सामुसानो जा काटा सामुसानो जा सिथाबगोन बावहाय सोमोनांथावना जानो लागा जेबो खोथा गैया बे कर'ना भेक्सिन लानाय लायैजों खोथा गैया साफ्रोमनि देहायावनो आथिखालाव बे टेस्टखौ आनजादखौ नायोब्ला नोंथांमोना नुगोन दा बे खोथाखौ लानानै गोबां मानसिफ्रा सोमोनांनाय जादों खायसे सियाना मानसिफ्रा गाव गावनि चेनेलाव बा गाव गावखौनो ओरैबायदि आंनि देहायाव ओरैथोरै मेगनेटिक पावार जाबाय ओरैथोरै कर'ना भेक्सिन लानायाव आं ओरैथोरै गोहो मोनबाय बा कर'ना भेक्सिन लायोबा ओरैथोरै साइड इफेक्ट जानो हायो बेफोर खोथाखौ बे नोजोरथि बोहोनो थाखाय बेफोर खोथाखौ खालामबाय थादों बेफोरनि फारसे नोंथांमोना गोसो होनो नाङा दा थामथि कन्टेन्टआनो जाहैबाय मालयेशिया हादोरनि सासे फौजि थामहिनबा मिलिटारिया गोबाव समनिफ्रायनो गावनि न' फारसे सुथि लानानै फैबाय थानायनि खोथाखौ बिथाङा सानबाय थादोंमोन नाथाय खोब दुखुनांथाव खोथा गिख्रांथावना बेराम कर'नानि थाखाय बा कभिड-19नि थाखाय बिथाङा गावनि न' फारसे गिदिंबोनो हायाखैमोन बा सुथिखौ मोनाखैमोन जोबथा बुब्लियाव बिथाङा गावनि बिसि फिसा गावनि बिब' बिनानावफोरखौ गोसोखांनानै खोब इमसनेल जानानै न' फारसे गिदिंबोफिनदोंमोन आरो न' फारसे गिदिंबोफिनना जेब्ला गावनि फिसालाखौ लोगो मोनदोंमोन अब्ला बिथाङा गावनि देहा सोलेराव नेगेटिभ कभिड-19 बा कर'ना भाइरासआ दङ नामा बेखौ साननानै बिथाङा जाहाथे गावनि कभिड-19 नेगेटिभा जाहाथे गावनि फिसालानाव बास्लायनो हाया बा भाइरासआ गावनि फिसालाखौ गाग्लोबनानै कर'नाजों गावनि फिसाला एबा न'खरनि मानसिया खहा जानो हाया बेखौ साननानै बिथाङा मा खालामदों गावनि फिसालाखौ अननायजों थोंजोङै प्लास्टिकखौ फिसालानाव खोबनानै फिसालाखौ ओरैबादि गोबाख्रबनानै खुदुमबाय बे जाथाया आथिखालाव ससियेल मिडियायाव खोब सावरायजाबाय थानाय मोनसे खोथा जादों नोंगौ मिथिगौ नोंथांमोना मिथिगौ जायफ्रा फौजिनि न'खर जायफ्रा फौजिनि बिसि फिसा बिसोरो मिथिगौ गावनि आंगो मानसिखौ नुवाब्ला माबादि इमसनेल एबा आबेगिक जायो बेफोरो खोब दुखुनांथावना बिथांमोना जोंनि हादोरनि सात सुथुरखौ होबथानानै बा नाय उदखार बा अनागारि सिखाव डकायत गुन्दा बा एक्सट्रिमिस्टफोरखौ दमायनानै जोंनि मोनसे हादोरखौ मिलिटारिफ्रा गोबां बिफाव लानानै मोनसे हादोरखौ रैखाथि खालामो नाथाय बिथांमोना बा खेबले खेबले न'आव सुथि लानानै फैनायनि खाबु मालाबा समाव जुफिया जायनि जाहोनाव बिथांमोना बेफोरबादि आबेगिक जानानै बिदि जानो गोनां जायो जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम आंनि गोरबो बिखानि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय लोगोसेयावनो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायबाय एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय गोजोन्थों